बारा गोबाव खालामबाय थानांला आरो आं नोंसोरनि थियेटारनि नाटकफोरखौ नायनो गोसो गैया। थोमस गथ'आ खुगायानो बाराथार। गसाइ मा सियार लालायनाय जाखोलै? सोंबाय थानांला हाफ्लेयाव सियार बाथाबबाय आंना। सियाराव आथा लगायनाय दङमोन आरो माबोरैथो थाफ्लियाव बाथाबखोलै? माथो बुंबावनो लासिंसिं खोन्थाबो जायाना। आथाखौ ओरैबायदि होथारदों गस्लाखौ थुफ्लंजोबनानै थाफ्लियाव मोनहैदों बाल्ला। केरासिन होनो हायामोन नामा? आयो बाला केरासिन होबा जायो? केरासिन होबा खारो? आथाफोराव केरासिन होनांगौलै होमबाना खारो। आयो बाला नंगौ? औ। आयो बेखौनो रावबो खोन्थानो रोङाखैमोन आंनो। बेखिनि गोरलै खोथाखौनो मिन्थिया नामा? नों मिथिनाय मोनबालाय मानोथो खोन्थायाखैमोन आंनो बुरबक गथ'? दाथ' केरासिनजोंबा खारगोन ना खारला बेबा गोबाव जाबायना। है डाक्टरनावनो थांनोसै थौदो। होमबालाय माखौथो नेबाय थाखो? माखौथो नाटक खालामबाय थाखो नोंसोरलाय? सिङाव हाबफै। है बाल गथ'। आच्छा, आं जेखौ बुंदों बे खामानिखौ दिनै मावनो हागोन ना हाया? नों जिंगासि नाङा मेडाम, आं गासैखौबो रेडि खालामजोब्बाय। थाबैनो जों एक्सिडेन्टखौ खालामनोसै। थाबैनो मोजाङै एक्सिडेन्ट खालाम, जाहाथे बेखौ मार्डार नङा एक्सिडेन्ट होननानै सानो। येस मेडाम। थांनो हासिगौ नों। अके मेडाम। जेसेबां बुंबाबो गारलायाना बिसोर सानैया। बांसिनसो गोसो थोलायनाया स्ट्रंसिन जादोंना बिसोरना। बेनिखायनो आंबो दिनै स्ट्रं डिसिसन लागोन आरो जोंग्लारि मुंनि सिख्लाखौ बे बुहुमनिफ्राय बिदाय होगोन। होमबासो बिसोरनि लाभ स्ट'रिया दि इन्ड जागोन। आंनि सिमां सुजुनायाव जाय हेंथा होयो बेयो जुदि बुंनायाव मानियाबा बुहुमनिफ्राय गोजानाव थिनहरनायानो मोजां। जोंग्लारि नोंहा बे सियाराव मा मा आथा लगायदों बेखौ नायदों आं। बेवहायथ' मोनसेल' आथा लगायाखै। आयो बाला मा मा आथा लगायदोंहाय? सिमेन्टबो लगायदों माथो आरो गोबां रोखोमनि रासायनिक बुस्थु लगायफादों। आयो बाला नंमारगौ नामासै? आंथ' डाक्टरबो नङा नालाय बांद्राय मोजाङै नामफोरखौ मिथिलाय लांला। जायखिजाया एसे सिरियासआनो नुदों। ओमफ्राय नोंलाय बहाथो मोननाय बे सियारखौलाय? है माथो बुंबावनो आरो बेफोरखौ आंनाव सोंबाय थानांला। नोंखौ आं मालाबाबो गाया। आंनि थाफ्लियाल' जुदि एसेल' खहा जायो नोंखौ आं गाया। नोंनि थाफ्लिखौबो मोजाङै दोना बाल्ला। नोंनि खुदुमलायनाय भिडिअखौ आंनाव गैया नंदों। नैबे दाउस्रि देलाया एसेबां जाम्बि नङाथ'। नोङो साला रायखस। बानलु बेदां गारिखौ एसे लासै सलायबाय। बोरैबा सियारखौ लाफानानै जिरायनो उसुबिदा मोनदों आरो झंख्ला। बे आंनि प्रब्लेम नङा। गासैबो प्रब्लेमखौनो आंनो दा खिन्था। नोंसोरखौ आं गोसो गैयाबाबो मेडिकेलसिम दोनलांनो नागिरदों आरो आंखौ अर्डार होनो नागिरनाङा। बाथामिज गथ', खुगा दं होननानै गेरेमैरैनो बुंलाबायो। जेबो नङा, बे बेफोरबायदिनो होनखायो। नाथाय बिनि गोसोआ एसेबां गाज्रि नङा। नोंहाय मानि इनि साइड लासिदोंसै? नोंनि मा जायो बानलु बेदाङा? आंनि लोगो? मालानिफ्राय आंलाय बिनि लोगो जाखो? बेफोरबायदि निखावरि थाखोनि मानसिफोरजों आं मालाबाबो लोगो जाया। बियो खुगाजों एसेल'सो गोरा बुंगोन, नाथाय गोसो सिङा बिराद गुरै। मा होनखो? आं गुरै? आच्छा, बिनि नोजोराव आं बिराद मोजां दाबो। गाज्रि मर खिथियाबा जानाय नंमारलालै बे सिख्लाखौ। फावगालि, नों मा थिनोलै आंखौ? मा खालामबाय दाखाब्रा दसे? माथो खालामबावनोब्रा जायफ्रा दुखुथिया जिउ? माने दुखुथिया जिउ जालायगोन आंलाय? आङो सासे सिख्लाजों थगायजादोंलै। बेखौनो बिराद दुखुथिया मोननानै लाबाय आं, मिथिबायना? माने लाजिदोंलै आं थगायजानायनि थाखाय। आं बे सिख्लाखौ बयफ्रेन्ड गैयासो सानदोंमोनब्रा। आंनो बिनि गिबि बयफ्रेन्ड होननानै साननानै लादोंमोनब्रा। दा खोथाया जाहैबाय बेहा 3 गोजोन बयफ्रेन्ड दं। बेफोरखौनो नामाब्रा, नोंहाबोथ' 2 जन लानो हायोना? हायोब्रा हायो, नाथाय आंहा एसे इग' हार्ट जादोंना। आं मालायफोरखौ थगायगौमोनब्रा। आंखौ बिदि थगायनो मोनाना। जाखाबायलाय, गाव थगायनायाबा जेबो नङा, मालाय थगायनायाबासो खादेव नांबाय। औलै, मालायखौबा थगायनो बांद्राय जेबो मोना माथो, गाव थगायजाबा जि बोरैबा मोनलायो। बेनिखायनो आंनो गार्लफ्रेन्ड सासे नांगौलै थाबैनो। मा गोदाव सोरावब्रा? गोदाव सोराव नङालै, आंनो गार्लफ्रेन्ड सासे नांसिगौ। नोंहा गार्लफ्रेन्डनिसो टेनसन। आंहा मानि टेनसन? मानि टेनसन जालायखो नोंहालाय? खेबसे दुखिया जानानै नायलै होमबासो मिथिगोन दुखियानि खस्थ'आ बेसेबां मा। नोंहा मालाय दुखिया नङा, बेनिखायनो बुजिजोबा। मानि इमसनेल जानाङाब्रा। आंबो माहाजोननि फिसा जाखो मा जाखो? आंनावबो फैसा थाइसेबो थाया। बिफाया मा बुङो मिथिबाय? गाबाव खामायनानै आरजि होननानैसो बुंखायो।
जायो मिथिबाय फिसाला गेदेर जानानै रुवाथि बायदिसो खामानि मावनांगौ आङो माबायदिबाबो जेबो नङामोन रुवाथि बायदि बाहायजायो आं मिथिबाय साहा फुदुंनो होजायोब्ला आङो फंबाय बिनानावखौ बखालि बायदि नायनांगौ बिमानैनि खामानि थिननाय मथे गलाम बायदि मावनांगौ आसा नोंलाय फिसाला गेदेर जानायखौबो फिसाला गेदेराबो बिराद दुखुथिया जिउसोलै बेनिखायनो दिनै रागा जोंदों आं एसे बेरायनोसै थुदो नोंनि डायलगखौ खोनासंबाय थालाल' थुदो बेरायनोबा थौ ओमफ्राय बाइकआव थाव सोनो फैसा नांगौमोनलै आंनाव गैयालाय फैसा 120 थाखा फैसा दं बेजों सोगोन तु आच्छा बारु थाइमानि लारु गेदेमाफोर नोंसोर आंनि एगेन्स्ट जाब्रा मानो आंनि न'खरनि मानसिफोरखौलाय गेजेराव लाबोदोंलै एसेबां नोंसोर गिख' फादुरा नामाब्रा मा बुंनो नागिरदों मोजाङै बुङा मानो आंबो जेबो बुजियासै जेबो बुजियाखै होनबा जागोन नामाब्रा बिबार नोंथां आखाइ नोंथां नोंसोरथ' मानसिफोरा माबायदिलै बे बिबारा बेसेबां हा नांगौब्रा नोंनो बिबार गायनो बेसेबां हा नांगौ आरो आखाइ बेसेबां खावलाय नांगौब्रा नोंनो सोबाथिंनो बेसेबां खावलाय नांगौ जेब्लासिम आखाइ दं अब्लासिम खावलायखौ नांगोनानो जोंनो आरो जेब्लासिम दै थागोन हा थागोन बार थागोन फदम बिबारा बारबाय थागोन आच्छा बारु थाइबानि लारु नोंसोर नोंसोरनि बिबारनि रोदाखौ मोजाङै दोन आरो नोंथाङाबो नोंथांनि आखाइखौ मोजां जायगायावनो सोनानै ला नाथाय आंनि अमा खर'नि सायावल' नोजोर दाहो मानो होनोब्ला अमा इज लाभ अमा इज हार्ट अमा इज जिउ अमा इज मोजां मोननाय गोसो थोनाय बेनिखायनो अमा खर'खौ जेब्लाबो नोजोर दाहो नोंसोर साननाङा अमा राजाखौ गोहो गोलोन्दां होननानै सेफायनो होननानै मानो होनोब्ला फदम बिबार नोंथां नैबे अमा राजाया गोसो जायोबा बिबारनि फुलिखौनो गैया खालामनो हागोन आरो आखाइ नोंथाङाबो मानसिफोरनि खावलाय खावलाय सोबाबाय थायो आखाया जुदि गेसाव जाजानाय गियाखैबा अमा खर'खौ नोजोर दाहो आंखौ सिगिदों नामा सिगियाखैब्रा आंनि खुगायानो सावगोन आं जे खोथा बुङो बे जाफुंखायो नोंसोर आंखौ फेजेननोबा फेजेनब्रा नाथाय आंनि न'खरनि मानसिफोरखौ गेजेराव दालाबो नों मा बुंनो सानदों अमा राजा जों नोंनि न'खरनि मानसिफोरखौलाय मा खालामदों दाथ' आंनाव जेबो फोरमान गैया होमबाबो नोंसोरखौ आं लिंहरनानै मिटिं खालामबाय जाहाथे नेक्स्ट टाइमनिफ्राय आंनि न'खरनि मानसिफोरनाव आखाइ दाहो नङाबा मा बिबार मा आखाइ जेरावबो अमा खर'ल' जागोन अमा खर' बिबारनि जायगायाव अमा खर' बिबार बारगोन आखाइनि जायगायाव अमा खर'नि आखाइ थागोन माने अमा खर'नि आथिं बेनिखायनो आंनि न'खरनि मानसिफोरनाव नोजोर दाहो नोजोर होनोबा आंखौनो होबानो जाबाय नों जोंखौ लिंहरनानै बिदि बुंनाया गाज्रि जायाखै नायबाय था नों जेनगोन अमा राजा नों जेनगोन आच्छा बारु थाइबानि लारु जागोन दे आं जेनगोन बिदिबा जों थांनोसै आरो नोंखौ फेजेननो थाखाय जोङो थाबैनो फैफिनगासिनो सिगां नोंसोर सानैया देरहाग्रोलाय बिनि उनाव आंखौ फेजेननो फै सानैजोंनो माराथन खारग्रोलाय बिनि उनाव आंखौ बुं आंखौ फेजेननो फैनायनि खोथा बुंदों नैबे अमा राजाखौ हाया माथो फेजेननो मा बुङो नेवला बस नों माब्लाबाबो जेनखाया र' बेफोरबायदि कनफिडेन्टै बुंबाय थानाङा नोजोर नाङो गावनि सायाव फोथायनाय लाखिसा गासिबो थिग जाजोबगोन नेवला नोंनि बे खोथाखौ खोनानानै आं बिराद आंना थैया गरम जालायबाय थारमाने आं देरहासिगोन नैबे इलेक्सनाव आं देरहागोन जियानो जाया मानो केम्पिं मोनसे थाबैनो खालामनांसिगोन ओमफ्राय दावसे देलायनि मा खबर बर्तमान जेबो खबर गैथ'आ बस खोनानो मोनदों हस्पिटालावसो थांदों होननानै आच्छा बारु थाइबानि लारु थाफ्लिखौ हुख'हैनो थांबाय नामाब्रा बेलाय जानोबो हागौ बस आथाखौ बिराद बुरजा होखादोंमोन आं मोनसेल' आथा होआखै बस डेन्जार रोखोमनि आथा लगायदों आं माने आङो सिमिटबो एसे होदेरदोंमोन सिमिटबो एसे लगायनानै होदों बस सिमिटल' नङा बस गोबां रोखोमनि गोदो गोदाय राजाफोरनि जुगनि मेहेल बानायनायफोरबायदि आथा उथा गासिखौबो दाजाबदेरदों आं बेनिखायनो सियारा थाब गुगायाखै बेनिफ्राय बस आच्छा बारु थाइबानि लारु नोंबो जात खालामोलै नेवला नों एफाग्राब जुदि आथा लगायनानै होबायबा दाथ' बिनि थाफ्लिनिफ्राय इसिबां इजि गनाय नंलालै बे सियारा जियानो जाया मानो एसे खबर लालायनायलाय नेवलाखौ मालाय माथो बुंबावनो आं मालाय खामानिखौ आंसो थिनदोंमोन ना जुदि दाबायदियाव दावसे देलायनि थाफ्लिया डेमेज जाबाय बेखि मालाय आंखौ गारबावगोन नालै दावसे देलायाखि जा होगा देखा जायगा बेफोरखौ सानबाय थाया आं माबायदि जानो मोननांगौ बेफोरलाय बापरे माथो गाज्रियैनो जानानै दं घटनाया सिमिटबो दं सिमिटआथ' मोनसे आलकालाइनसो बेजोंथ' बिगुराबो खामनो हागौ आरो एन्टिसेप्टिक आरो सुटिं क्रिम लागायाबाथ' जानायानो नंबावला एबारनिफ्राय सियाराव जिरायनायनि सिगां मोजां नायग्रो सियारखौ बारा बोखारनो नाजाबाय थानाङा नङाबा बिगुरा गाज्रि जागोन जेबो नङा दे गासैबो थिग जागोन नों दसे जिरायनानै थाथ' जिरायनोनो गोसो गैयाहाय आं मा खालामदों नों दानायाव गैया नोंखौ बारा साननैसो थाबाव नों बिदिनो जै आंनि थाफ्लिया मोजां जाबाय बाला बुंलासो आं मा
होनखो डक्टरा? जिंगासिनाङा होननानै बुंदों। दे होमबालाय नों बेवहायनो थाथ' आं आफाखौ एसे नायना फैनि। अके। माबायदि फालायाव गोलैखो आं। नंखाय मानसिफोरखौ आं हेफाजाब होनांगौ जादों। बे गासिबो फावगालिनि थाखायनो जाजोबदों। बानलु बेदां, आं नोंखौनो नागिरगासिनो दङमोन। नों माबाफोर जादोंना जायाखै? मानो नांगौ? ओरैनो सोंबाय आङो। ओरैनो सोंफ्लानायखौ आंनो नाङा। गोसो जानानै सोंदों दे आं। नों माबाफोर जायाखैबा माबा मोनसे जानानै लादो। आंहा बेफोरबायदिनि जेबो टाइम गैया। नोंसोरजों थाफाबाय थाबा आंनि मोनफ्रोमबो टाइमानो लससो जाजोबगोन। आइम सरि बानलु बेदां, अब्लाबो नोङो बेसेन गोसा समखौ होनानैबाबो जोंखौ हेफाजाब होनायनि थाखाय थेंक इउ स' माच। ओमफ्राय नों मिथिबायना आफाखौ सोर बुनायमोन? बर्तमान आं जेबो मिथिथ'वाखै। आरो नों आंनाव जेसेबां फैसा बिदों बेनि एमाउन्टखौ आं नोंनो ट्रान्सफार खालामनानै हरजोब्बाय। थेंक इउ बानलु बेदां, आं जेब्लानो फैसाखौ मोनगोन नोंनो होफिनगोन। जेब्लानो फैसाखौ मोनगोन माने माब्ला मोनगोन? आं थाबैनो हरगोन, नाथाय समखौल' आं खोन्थानो हाया। सानखादोंमोन आं। बानलु बेदां, आं एसेबांबो गोबाव सम लाया, अब्लाबो हरगोन आं। अके। बबाव थांनो बानलु बेदां? मानो नांगौ? बे बानलु बेदाङाबो जोंहा जेब्लाबो राखांगासिल'थार। हेफाजाबबो होयो आरो रायोबो। मायाव थांदों बेलाय? सिगारेटसो सोबैबाय थादों? बेहा सिगारेट सोबदों, आंहालाय मा जादों? दानो माबा मोनसे बुंगोन, आंहासो दाय जागोन। बे गारिया माथो आंनिथिंजायसो सिद्दा फैदों। थेंक इउ स' माच बानलु बेदां, आंखौ बासायनायनि थाखाय। जेबो नङा, एबारनिफ्राय मोजाङै केयार खालामबानो जाबाय गावखौनो। थेंक इउ। आं आफाखौ नायहैनि। गारियानोथ' माबोरै रं साइडथिं फैनानै बेफोरबायदि खालामनो साननाय? ना थांखिया जोंलारिखौसो एक्सिडेन्ट खालामनो होननानै खालामनो साननायमोन बेलाय? शिट, आङो ट्राकनि नाम्बारखौबो नायासैना। आसलथे बिसोरा मा जादों? बिफाखौबो सोरबा एटेक खालामनो नागिरदों आरो दा जोंलारिखौबो। दे, गुबुननि खोथा साननानै गावनि खामानिखौ लस खालामना लाया आं। मालाया मा जाबाय थाथों, आंहालाय मा नांजादों बेवहायलाय? जेब्लासिम गुबुननि खोथा सानगोन अब्लासिम गावहासो जेबो जानाय नङा। बेनिखायनो गुबुननि खोथा साननोनो नाङा आङो। कन्ट्रल, दिमागा एसे सान्थि जा आंना, जाहाथे आं जोंलारि आरो जोंलारिनि बिफानि खोथाखौ साना। बमब्र, आं नोंनो मेसेज खालामनानै खोन्थाहरखादोंमोन माथो आं हस्पिटालाव फैदों होननानै। थाफ्लिया एसे मोजां जाबाय, होमबाबो गावब्रा गावब्रि जाबाय आरो एसे। डाक्टरा मुलि हरदों, ओमफ्राय माबा माबि प्लास्टार खालामनानै हरबाय आरो। नों बांद्राय जिंगासिनाङा दे, दिनै आङो न'आवनो रेस्ट खालामगोन, नों अफिसाव थां दे। अके। बानलु बेदां, आंना थाफ्लिया एसे मोजां जाबाय आरो, होमबाबो गावब्रा गावब्रि जानानै दङ। नोंनि थाफ्लिजोंलाय आंहालाय मा सोमोन्दो? बादतमिज गथ', खुसि जानानैसो खोन्थादों दा आं नोंनो। बेखौनो खाब्रां खाब्रां बुंनांगौ नामाहाय बालनि? आंनि सिगाङाव नोंसोरनि सोमोन्दै जेबो खोथा बुंनाङा। आंहा नोंसोरनि सोमोन्दै मिथिनो जेबो इन्टारेस्ट गैया। लरग' गथ', बादतमिज। मानो नांगौ आंनो नोंसोरनि थाफ्लियाव मा जादों मा जायाखै? नोंसोरनि थाफ्लियाव गाराय जागोन, माबा मोनसे सना बेरखांगोन, बेवहाय आंहालाय मा लाब? गासैबो गावसोरनि पार्सनेल लाइफखौ होख्राव ख्राव बयनोबो खोन्थाग्रा। जेसेबांनो गावनि पार्सनेल लाइफखौ बयनोबो होख्राव ख्राव खोन्थागोन एसेबांनो डाउन जागोन, बेखौ मिथिया बिसोरो मूर्खफोरा। बे ट्राकआथ' आंखौसो बुथारनो होननानै फैयाखैमोन जानो? सोर सुथुरा जोंहानि न'खरनि मानसिफोरखौ टार्गेट खालामगासिनो? दाखालि आफाखौ, दिनै आंखौ। सोर जाथावथाव? दिनै बानलु बेदाङा आंखौ बासायामोनब्ला आंथ' दिनै। जोंलारिया बहा थांदोंमोन नोंलाय? आफा, नोंलाय मानो ओंखारबोखो? नोंखौथ' टेस्ट खालामनो लांदोंमोनसो ना? जेसेबां टेस्ट खालामनांगौ खालामजोब्बायलै, दा सार्जारिल'सै। माला खालामनो होदों डाक्टरालाय? दिनैनो खालामनो होदोंलै। होमबालाय खालामदो ना आफा दिनैनो। फैसा गैथ'आलै, फैसा जगार खालामनांगोन ना। नों फैसानि खोथा मानो सिन्था खालामदों आफा? आं दङ होननानै बुंदों ना। नाङालै, आंनो जगार खालामनानै नायफैगोन दे। आफा, नों मानो एसेबां अख्रा? आंनाव एसे फैसा दङ होनदों। आंनो नोंनि फैसाखौ नाङालै जोंलारिया, जाखिनि एसे एनै होबाय थोबाय दे। सार्जारियावथ' बिराद बुरजा फैसा नांगोन ना, आरो आं बिफा जानानै नोंनिफ्रायलाय माब्रै फैसा लानांगौ जाखोलै आइ? नांगौबा आं सार्जारिखौ उनाव खालामगोन, दा खालामालै। आफा मा बुंलाबायदों नों बेफोरखौ? आफा आंनि खोथाखौ मानो मानियाखै? अन्नानै सार्जारि खालामजादों ना आफा? नोंनि हाराया बायनानै दङ, सिनस्रियाबो गाज्रि जानानै दङ, बिखायाबो जखम मोनदों। अन्नानै सार्जारि खालामजादों ना आफा? जोंलारि फिसा, आंखौ मानो सिन्था खालामदोंब्रा? आं सार्जारि खालामजागोन ना। होमबा दिनैलाय मानो खालामजायाखै नों? आं दा न'आव थांनि, फैसा जगार खालामहैनि। एसेबां बुरजा फैसा नों दानो जगार खालामनो हाया ना आफा?
आंनाव दङ होननानै बुंदोंना जेसेबां सार्जारियाव नांगौ। नोंनाव दङ? नोंहा गावनि खामानिनि थाखाय जापानाव थांनोसो माबागासिनो नोङो बुथुमगासिनो। आं नोंनि फैसाखौ लानानै होआलै। आफा नों जापाननि खोथाखौ मानो लाबोदों? आं जापानाव थांनाय टाइमखौ आं दा सानथ'वाखैनो। आंनाव जाखिनि एसे फैसा दङ आफा बेजोंनो सार्जारि खालामजादोंना। बे खेबाव आंखौ निमाहा होदोलै। आं हानाय नङालै आइ। आफा प्लिज आफा आं नोंखौ ओरैनो बिदि थांनो होआ आरो सार्जारि खालामागौ मानि न'आव थांनो मोना नोङो। दिनै नों जेखि होना मानो आइ आं नोंनि फैसाखौ बाहायालै आइ। आंबो नोंनि सिमांखौ सुजुनो थाखायसो फैसाखौ बुथुमदों। आं माबोरै बाहायनोब्रा? आरो आं जौ लोंनानैसो जादोंना। जौ लोङामोनबा हुसाव थानायमोनब्ला आं बिदि जानाय नङामोन ना। बेफोर आंनिसो गोरोन्थिलै। बेनिखायनो आं सार्जारि खालामजाथ'ला। नों जेसेखि होना मानो आफा नों दिनै सार्जारि खालामजानांगोन आफा आं मिथिखाया। आं सार्जारि खालामजायालै फिसा गादलानो। आफाया मानो इसेबां अख्रा जादों दिनै? नोंनि बेमारानो मोजां नङाबा आंनि सिमांखौ सुजुनानै मा लाब? जेब्ला आंनि सिमाङा जाफुंगोन आंनि खुसियाव सोर नों गैयाबा नों थायाबा सोर रंजागोन आंनि खुसियाव? अब्ला नोंनि देहाखौ फाहामालासिनो जुदि आंनि सिमांखौल' आङो सुजुयो अब्ला आंनि सिमांनि देरहासारनाया मानि खामानियाव होगोन अब्ला? मानो बुजायाखै बे दिनै? मानो? औ आदै आं बेलेग जायगायावसो दंफैयो। आच्छा जागोन दे आं बेलासियाव थांगासिनो। जागोन दे आदै। आफा नों मानो बुजिया? मानो अख्रा नोङो? प्लिज आफा सार्जारि खालामजा होननानै बुंदोंना? आं खालामजागोनलै फिसा। नाथाय नोंनि बे जमा दोननाय फैसाजों आं बोरै सार्जारि खालामजानो? ओरैबाबो आंनि गोरोन्थिनि थाखायसो आंनि देहाया गाज्रि जादों। आं जौ फाग्ला, आं मदारु। आं जौ लोङामोनबा बिदि जानाय नङामोन। आफा बेफोरखौ दोनथ'दो ना आफा। जा जाबाय जा जादों जायाखै बेफोरखौ दोनथ'दो। दानि समखौल' नाय नोङो, दिनैनि समखौल'। दिनै नोंनि देहाया मोजां नङाबा गाबोन आं बेफोरबायदि फैसाखौ लानानै गोजानाव फरायहैनानै गोजानाव थाहैनानै साख्रि मावनानै माबा मोनसे साक्सेस जानानै मा लाब? जुदि आंनि खुसियाव नों मोजाङै थानो हायाबा नोंनि देहाया मोजां जायाबा अननाय आफा प्लिज सार्जारिखौल' खालामजादो। आं खालामजायालै फिसा। माथो नाटकसो जालायबाय। आफा आखाइ खबजोबनानै नोंनाव आरज गाबो आं। आफा सार्जारि खालामजादो प्लिज आफा। नङाबा आं माब्लाबाबो गोजोनै थानो हानाय नङा। माथो जालायखोलै? मोनसेनि उनाव मोनसे मालायनि नाटकखौ नायबाय थानांसिगोन नामाब्रा आंलाय? मा जालायखो? बानलु बेदा नोंनो बुजायना आफाखौ। आफाया सार्जारि खालामजाया होननानै बुंदों। मानि थाखाय? मानि थाखाय माने आखायाव फैसा थाखा गैयाबा फिसानि जमा दोननाय फैसाखौ आं माबोरै बाहायनोलै? बेफोरखौ फाला बदल होननानै सानदो आरो। नों गोदो बिसोरखौ नायदोंमोन दा एबार नोंखौ नायगोन ना? आरो सार्जारि खालामनायावलाय मानो इसेबां गोनो गोथो खालामनांगौ जाखो? आंबो दङना, आंबो हेफाजाब होगोन। नोंसोरनि फैसाखौलाय मानो नांगौलै फिसाफोर? नोंसोरो दा गावनिसो केरियार दानांगौ। आफा केरियारा जाबाय थागोन होननानै सार्जारिखौल' खालामदो ना प्लिज आफा प्लिज। बानलु बेदा प्लिज आफाखौ बुजायना। आं बांद्राय बुजायनो रोङा। खालि आं बेखौल' बुंगोन बिफानि देहाखौ गाज्रि नुयोब्ला फिसाफोरा गोजोनै थानो हाया। बे खोथाखौ नों बुजिबा बुजिबाय, बुजियाबा गैला। नोंनि गोसो बायदि साननानै सार्जारि खालामालासिनो थासिगोन ओमफ्राय जोंलारिया गाबबाय थानांसिगोन। जोंलारिनि गाबबाय थानायखौ नुनानै नों मोजां मोनगोन ना नोंनि देहाखौ नुनानै जोंलारियानो थानो हागोन? बाखि गोरों गोरा रोंखा राखा मानसिफोरखौ बुजायबाय थायालै आं। नों जुदि गावनि देहाखौ अनाबा गावनि फिसाजोखौबो नायना बेफोरबायदि गाबोबाय थानानै नों मा मोनखो? नोंनि देहाया जुदि मोजां जायाबा नोंनि फिसाजोआ मालाय गोजानाव थांनानै फरायहैनो हागोन नामा? खाफाल गोनां होननानै सानना ला। फिसाजोआ जे नोंनि थाखाय सानदों आरो नोंनि थाखाय मोदै बोहैदों। खायसे खायसेफोरा गावनि फिसाजोनो जोगार जायो, मुगै जायो, बुथार जायो। नोंहा बेफोरखौ आरो नासयदोंसो। अननायखौ अननाय बुजिमारालै मानसिफ्रा। लारि दरखार गैया बेफोरबायदि बिफाखौ जाय नोंनि खोथाखौ खोनासङाखै बेनि थाखाय नोङो मोदै बोहैनो। सिखार। बिदि नङा बानलु बेदा। आफाया आंनि थाखायसो आंनि खोथा साननानैसो सार्जारि खालामनो सानाखै। नोंनि खोथा साननायमोनब्ला सार्जारि खालामसिगौमोन बियो। आरो आं बुंदोंना फैसाखौ आंबो होगोन होननानै। बेयावलाय माने एसेबां टेनसन? नांजायोबा डनेसन बिबाय बायनानै आगोर मोनना जानांगोन मिथिबाय? होग्रा ओंखारनायावनो सार्जारि खालामनोबा खालामबाय थां। प्लिज आफा फैसानि टेनसन लानाङा दङ होनबायना। दे जाबायसै फिसाफोर जाबायसै। उफाय गैला। खुथार खुथार बुंबाय जेब्ला सार्जारिखौ खालामजानोसै। बेनिफ्राय देहाखौ मोजां खालामनानै फिसानि फरायनायाव हेफाजाब होनोसै। देहा मोजां जाबासो आंबो बिसोरखौ हेफाजाब होनो हागोन। दे फिसा सिखारदो। थेंक इउ आफा। दुदो।
बानलु बेदां नोंखौ आं मा होननानै नोंनिसिम थेंक इउ बावबावनो आङो नोंजे आंखौ इसिबां हेफाजाब होबाय दिनै नोंनि खाब्रां रावानो आफानि गोसोखौ गलि होबाय दांनि सिगाङाव गाब्लु गाब्ला थेंकु सेंकु जासिबाय थानाङा जा खामानि मावनो दङ मावबाय थां आं लोरबां मानसिखौ सिबो नायनो हाया मिथिबाय ना जागोन दे आंखौ ट्राकनिफ्राय बासायनायनिफ्रायबो थेंक इउ आरो बेफोरखौ खोनासंनो आं इन्टारेस्ट गैथारा थांनानै मोजां सार्जारि खालामबाय थां आरो खोनासं आंहा खामानि दङ खामानिनि थाखाय आं दसे ओंखारलांनोसै आं नोंखौ दसे उनाव फन खालामगोन थेंक इउ बानलु बेदां थेंक इउ सो माच